One, two, three. Hello लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि गोदान मोनसे भिडियोआव बयखौबो गोसो गोथारै बरायबावबाय फिन खेबसेबाव नोंथांमोना दिनैनि भिडियोजों ओरैबायदि इन्जय खालाम जों दिनै नोंथांमोननि सेराव फट चेलेन्ज लाबोदों जानाय बादि आरो नायलांबाय थादो नोंथांमोना जोबोद एन्टारटेनमेन्ट जागोन दिनैनि भिडियोआ आरो भिडियोखौ मोजां मोनोब्ला पुरा सापर्ट खालामदो लाइक शेयार खालाम ओमफ्राय बेनिफ्राय चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो पुरा इन्टारेस्ट जागोन नोंथांमोना नायाब्ला मिनियालासे थानो हानाय नङा दिनैनि भिडियोखौ नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोना जों दसे उनावनो खोन्थासिगोन दिनैनि भिडियोआ जोबोद मोजां जागोन नायबाय थादो लोगोफोर नोंथांमोना पुरा मिनियाबा थानो हानाय नङा आरो दिनैनि भिडियोखौहाय दसे उनावनो जागायसिगोन लोगोफोर जों मा चेलेन्ज खालामगोन नोंथांमोना नुगोन बादायारिफ्राबो एसे बुरजायानो जागोन 7 जागोन गासै बादायारिफ्रा आंबो थागोन आरो बादायनायावहाय नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर सोर देरहायो सोर जेनो दसे उनाव नुलांजोबसिगोन गासिखौबो लोगोफोर जोंना दसे उनावनो जागायजेनसिगोन लोगोफोर रेडि जाजोब्बाय बादायारिफ्रा नायलांबाय थादो जासिगोन दसे उनावनो लोगोफोर जोंना चेलेन्जआ स्टार्ट जासिगोन जोंना चेलेन्जआ थारमाने हांसो गारमा बा मैसो गारमा नोंसिनिथिं मा होनो ओमफ्राय जोंना दसे उनावनो स्टार्ट जासिगोन लोगोफोर जों दा रेडि खालामजोबनानै लाबाय नायलांबाय थादो लेट्स गो लोगोफोर जोंना जानाया जोब्बाय ओमफ्राय नैबे विनार थांबाय सेकेन्डआव सोर जाखो नैबे सेकेन्डआव ओमफ्राय थारावलाय समान समान ना मा होननांगौ ए बेना गोलावसिन दं सेकेन्ड थार्डआव आंनि ओमफ्राय नैबेया फराव लास्टआव नैबे जानाया बेया बारा नै जाखुग्राया नायदो एसे खाथियाव बेनो जोंना फार्स्ट प्राइज देरहाबाय बियो एबाराव मोनसे चेलेन्ज जाबावसै लोगोफोर जलफिजों बानलुजों नै जलफिया सासेयाव थाइनै ओमफ्राय बानलु थाइसे ओमफ्राय संख्रि लाबाय नै बेखौ सानैजों जागोन जायग्रा फिसायावनो ओमफ्राय नैबेहा फार्स्ट प्राइज देरहानायनि बेनो आलदा मोनसे जायगा होबाय आरो नै जलफि थाइनै बेनिफ्राय बानलुआ थाइसे सासेयाव बेबो दसे उनावनो स्टार्ट जासिगोन नायबाय थादो एबाराव सोर देरहायो नायनोसै लोगोफोर ओमफ्राय नै एबारनि
जलफि बानलु जानायावबो बिथाङा देरहाबाय फार्स्ट प्राइज उइनार र' सोर बेसेबां देरहाखो नैबे सेकेन्डआव ना नैबे सेकेन्डआव देरहाबाय नै बिदि जाजोब्बाय आरो हिसाबावथ' उख्रुब थाजोबावनांगौमोन एसे थाव जेबो नंला दे नै आंना थाइसे जानानै बेसे थाबावबाय आरो बानलुखौबो जाजोबनो हायासै ओरैबायदि गोसाया गोग्लैदों आंनियाव ओमफ्राय नै बिसिनाबो नै नोंहाबो बेसेबां देरहाखो नोंहा थाराव ना नैबे थाराव ओमफ्राय नै बेना आंनिफ्राय आंसो लास्ट जायो लास्टआव सेबार जानायाव लोगोफोर ओमफ्राय एबारनियानो लास्ट जागोन चेलेन्जआ दै लोंनाय गंबा लाबाय दैखौ समान लाजोब्बाय नै बिस्रा गिलासा एसे मडेल आलदा आरो नै बिसोरो दैया समान सुनानै लाजोबखाबाय बेनिफ्राय नायबावनोसै बेनो लास्ट जागोन चेलेन्जआ नायलांबाय थाबाव एबाराव सोर देरहायो लोगोफोर खोन्थाहरनो नायग्राफ्रा एसे बांसिन गोलैबावदोंसो समान मारगोनलाय लोगोफोर दानाथ' जोंना जोब्बाय चेलेन्ज खालामनाया ओमफ्राय लास्टनि दै लोंनायनिखौहाय जों समान बायदिसिना नुबाय आरो नोंसोर कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो सोर देरहाखो लास्टनिया ओमफ्राय जोंना भिडिअआथ' बेखिनियानोसै लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालामदो आरो चेनेलाव गोनांब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय गोजोन्थों बयनिसिमबो लोगोफोर खुलुमबाय बाय लोगोफोर जोबनायाव थारमाने आं नोंथांमोननो खोन्थानो मोनसे खोथा आद्रा थालांदों रायलायनाया जालायलांला सिनायथ' लास जाबाय एसे नोंथांमोना मोनसे सारप्राइज लाबोनानै दं थारमाने नायदो आरो जाय बिथाङा देरहादों बे बिथांनाव मोनसे चेनेल दं बिथांनि चेनेलखौ नोंथांमोना थांनानै चेक खालामनो हागोन आरो बिथांखौबो सापर्ट खालामनो हागोन बिथांनि चेनेलखौ आं डिसक्रिपसनाव होनानै होगोन लिंकखौहाय बिथाङा गाव एसे खोन्थाथोंसै दसे उनाव फैथोंसै बिथाङा फैदो खोन्थादो एसे नायग्राफोरनो हेल' लोगोफोर आंनि चेनेलनि नामा SN चेनेल ओमफ्राय नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नुवाखैबा डिसक्रिपसनाव थांनानै नायबानो जाबाय आरो लाइक शेयार कमेन्ट खालामलायबानो जाबाय आंनि चेनेलखौ आरोखि ना ओमफ्राय लोगोफोर दानि फर्थ चेलेन्ज भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो नोंथांमोनहा फुरा इन्जय खालामदो ओमफ्राय मोजां मोनोबा लाइक शेयार खालामदो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय लोगोफोर बिदिबा दिनैनि भिडिअआ बेखिनियावनोसै लोगोफोर थाबैनो गोदान भिडिअआव लोगो मोनफिनबावगोन जोंखौ खेबसेबाव बाय बाय